Hey guys, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय आसाम पुलिसनि थाखाय मिनि मक टेस्ट माखासे फैथावना कुइसन एन्सारनि सायाव आसा खालामो नोंथांमोनखौ एसेब्लाबो हेल्प खालामगोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायानो आंखौ भिडिअ बानायबाय थानो थुलुंगाखां होयो। फैदो दाना गोलाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन। नाम्बार 1 कुइसनाव मा होनदो? मानसिनि सोलेराव गासै क्रोमोजोमनि अनजिमाया बेसेबां? अपशन ए आव होनाय दङ 23, अपशन बी आव दङ 26, अपशन सी आव दङ 46, अपशन ए आव अपशन डी आव दङ 56। नोंथांमोना आं राइट एन्सारखौ बुंनायनि सिगांनो राइट एन्सारखौ खालामनो नाजा एबा दिहुननो नाजा एबा राइट एन्सारखौ मोनथिनो नाजा। मानो होनब्ला गावखौनो सुनानै नाय बेसेबां गोसोआव थाखो एबा बेसेबां हाखो एसेबा बेसेबां हायो। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अपशन सी 46। जोंहा माब्लाबा मा सोंनो हागौ? पेयार्स एबा जरा हिसाबावबो सोंनो हागौ। अब्ला जोंहा जरा हिसाबाव सोङोब्ला मा जागोन? 23 पेयार्स एबा 23 जरा। फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 2। कम्पिउटाराव डाटानि बयनिख्रुइ फिसासिन सानगुदि एबा इउनिटआ मा? बेखौथ' जों गासिबो मोनथियो नङा होमब्ला? मेम'रि। जों गासिबो मबाइल सालायखायो। अपशन ए आव दङ केबि, बी आव दङ बिट, सी आव दङ बाइट, डी आव दङ एमबी। अब्ला जोंहा बेनि राइट एन्सारा मा जागोन? अपशन बी। जोंहा मा 8 बिटजोंसो मा जायो? 1 बाइट जायो। बाइटनि उनाव जोंहा मा जायो? केबि जायो। केबिनि उनाव मा जायो? एमबी। एमबीनि उनाव मा जायो? जीबी। जीबीनि उनाव मा जायो? टीबी। टीबीनि उनाव मा जायो? पीटी। अब्ला जोंहा टीबी होनोब्ला मा? टेराबाइट। पीटी होनोब्ला मा? पेटाबाइट। अब्ला जोंहा मेम'रिनि बागै एसे नलेज मोनबाय नङा होनब्ला? बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। जिखिजाया बेनि सायाव कुइसन फैनो हागौ। नाम्बार 3 कुइसन। बबे बिजाब एबा लेखानि थाखाय आसामनि लिरगिरि अनुराधा शर्मा पुजारीया साहित्य एकाडेमि बान्था 2021 खौ मोनदोंमोन? अपशन ए आव होनाय दङ इयाद एखन अरण्य आसिल, बी आव दङ मेरें, सी आव दङ नील प्रजापति, डी आव दङ हृदय एक बिगियान। अब्ला बिनि राइट एन्सारा मा जागोन? अपशन ए इयाद एखन अरण्य आसिल। अब्ला जोंहा मा आरो सासे मोनबावदोंमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ 2021 खौ। बियो जाबाय बर'निनो सोरमोन? मोदाय गाहाय। बियो मानि थाखाय मोनदोंमोन? गांसे खन्थाइ बिजाबनि थाखाय मोनदोंमोन। बिजाबनि मुङा खर' सायाव आरो हिमालय। आङो बे कुइसनखौ कमिउनिटि टेबाव होखादोंमोन। नोंथांमोना आंनि कमिउनिटि टेबखौ नायदोंब्ला मोनथिखाबाय जानांगौ। फैदो दाना नेक्स्ट कुइसनाव। नाम्बार 4 कुइसन। सोर भारतारि थागिबि एबा इन्डिजिनियासआ COVID-19 भेक्सिन कोभेक्सिनखौ बानायदोंमोन एबा डेभेलप खालामदोंमोन? माना सोंदो नाम्बार 4 कुइसना बबे कम्पानिया बानायदोंमोन एबा डेभेलप खालामदोंमोन? अब्ला अपशन ए आव होनाय दङ पतन्जलि, बी आव दङ भारत बाय'टेक, सी आव दङ इन्डियान मेडिकेल इन्स्टिट्युट, डी आव दङ इन्डियान इन्स्टिट्युट अफ भाइर'ल'जि। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपशन बी भारत बाय'टेक। भारत बाय'टेकआ मा? मोनसे माल्टिनेशनेल कम्पानिमोन। बियो माखौ बानायदोंमोन? कोभेक्सिनखौ बानायदोंमोन। नाम्बार 5 कुइसन। दाना फैदो असमिया रावनि सरि दे बेयाव एसे टाइपिं मिस्टेक जादों। असमिया रावनि गिबिसिन लाइसि एबा मेगाजिना बबेमोन? अपशन ए आव होनाय दङ अरुणोदय, बी आव दङ सादिन, सी आव दङ जुनाखि, डी आव दङ गोजौनि मोनसेबो नङा। अब्ला बेनि राइट एन्सारा मा जागोन? जों मोनथिखायो नङा होमब्ला? अरुणोदय। अरुणोदयानो असमिया रावनि गिबिसिन लाइसि एबा मेगाजिनमोन। अपशन ए आ जागोन
बेखौ गिबि बहानिफ्राय फोसावनाय जादोंमोन शिबसागरनिफ्राय बेसेबां मायथाइयाव 1846 नम्बर 6 कुइसन नेशनेल स्टक एक्सचेन्जआ बबेयाव दङ ऑप्शन ए आव होनाय दङ कलकातायाव बियाव दङ दिल्लीयाव सी आव दङ मुम्बाइआव डी आव दङ गोजौनि मोनसेबो नङा अब्ला जोंहा नेशनेल स्टक एक्सचेन्जआ बहा दङ मुम्बाइआव दङ नङा होमब्ला मुम्बाइ जागोन ऑप्शन सी नम्बर 7 कुइसन आसामनि बबे जिल्लाया बयनिख्रुइबो फिसासिन एबा खमसिन इन्टारनेशनेल सीमा नांजाबनाय एबा नांजाबदों ऑप्शन ए आव दङ करिमगंज बी आव दङ धुबरी सी आव दङ क'क्राझार डी आव दङ अदालगुरि बे गासैबो मोनब्रै ऑप्शनाबो मा इन्टारनेशनेल बॉर्डर एबा सीमा नांजाबनाय करिमगंज बांलादेशजों बिया धुबरी बेबो बांलादेशजों क'क्राझार अदालगुरिया बबेजों भुटानजों अब्ला आं बेनि सायाव आं सिगाङाव भिडिअ बानायनाय दंखायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला बे कुइसनखौ मोनथिखाबाय जानांगौ अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन ऑप्शन ए बियो बेसेबांल' किल'मिटार नांजाबदों 3 किल'मिटारल' बियो बबे हादरजों नांजाबदोंमोन बांलादेश नम्बर 8 कुइसन नम्बर 8 कुइसनखौ इंलिश ग्रामारनिफ्राय लानाय जादों द मेन डाइट लांदां जायगा ओभार इटिं फिल इन द ब्लेंक ऑप्शन ए आव होनाय दङ अफ बी आव दङ फर सी आव दङ फ्रम डी आव दङ नन अफ द एबव अब्ला जोंहा बेयाव मा जुदि ओभार इटिं ओभार ड्रिंकिं ओभार हांगार बेफोरबायदि थायो अब्ला जों मा होनांगोन फ्रम होनांगोन नङा होमबा बारा जानाय उखैनायनि थाखाय थैनाय अब्ला जों मा होनांगोन फ्रम अब्ला बेयाव मा जागोन ऑप्शन सी जोंहा फ्रम जागोन द मेन डाइट फ्रम ओभार इटिं फैदो दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 9 कुइसन लांदां जायगा ... रामायणा इज ए होली बुक फिल इन द ब्लेंक ऑप्शन ए आव होनाय दङ दा बी आव दङ एन सी आव दङ ए डी आव दङ नन अफ द एबव अब्ला जोंहा जेब्लाबो धोरोमनि बिजाबाव मा जायो दा जायो जिखि जाया धोरोमनि बिजाबावनो मा जायो दा जायो बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय अब्ला जोंहा बेयाव मा जागोन द रामायणा इज ए होली बुक आं ग्रामारनि सायाव नेक्स्टआव भिडिअ लानानै फैगोन प्रेपोजिशननि सायावबो आङो भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन दाना नेक्स्ट कुइसनाव नम्बर 10 कुइसन माय मादार ... एबा लांदां जायगा आप इयारलि इन द मर्निं फिल इन द ब्लेंक ऑप्शन ए आव दङ गड बी आव दङ गेट सी आव दङ गेट्स डी आव दङ नन अफ द एबव अब्ला जोंहा मा होनदो आर्लि इन द मर्निं बेयाव मा दङ आर्लि इन द मर्निं बेयाव दङ नङा होनबा बियो मा सानफ्रोमबोनिबो आखु एबा हेबिट्स बियो मा मोनसे सिम्पल प्रेजेन्ट टेन्स जायो नङा होनब्ला आरो बेयाव मा दङ माय मादारा मा बियो मोनसे थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार अब्ला थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार थायोब्ला मा जायो अब्ला सिम्पल प्रेजेन्ट टेन्सआव मा थायो एस एबा इएस दाजाबथाय थायो एबा दाजाबनांगौ अब्ला जोंहा बेयाव नोंथांमोननि एन्सारखौ मोनथिखाबाय जानांगौ नङा होनब्ला बेयाव मा जागोन राइट एन्सारा ऑप्शन सी गेट्स माय मादार गेट्स आप अर्ली इन द मर्निं माय मादार गेट्स आप अर्ली इन द मर्निं ऑप्शन सी नम्बर 11 क्वेश्चन
महाभैरब मन्दिरखौ सोर लुदोंमोन? अपसन ए आव दङ भगदत्त, बि आव दङ नरकासुर, सि आव दङ बानासुर, डि आव दङ गोजौनि मोनसेबो नङा। अब्ला बेनि राइट एन्सारा मा जागोन? अपसन सि बानासुर एबा बान राजा। बे मन्दिरा बहा दङ? तेजपुराव दङ नङा होनब्ला जों मिन्थिखायो। नाम्बार 12 कुइसन माब्ला आसाम साहित्य सभाखौ गायसनदोंमोन? अपसन ए आव होनाय दङ 1990, बि आव दङ 1901, सि आव दङ 1925, डि आव दङ 1917। अब्ला बेनि राइट एन्सारा मा जागोन? 1917 अपसन डि। 1917 आव आसाम साहित्य सभाखौ गायसननाय जादोंमोन आरो बबे मान्थआव गायसनदोंमोन? डिसेम्बर मान्थआव। नोंथांमोना बेबायदिनो आरोबाव माखासे भिडिअ जिखिनि भिडिअ नायनो थाखाय आंनि डिसक्रिपसनखौ नायनो हागोन। आं डिसक्रिपसनाव लिंकफोरखौ होनानै दोनदों एबा आं जोबनायाव आइ बटनावबो नोंथांमोना क्लिक खालामनानै आंनि माखासे प्लेलिस्टआव थांनानै नायनो हागोन। अब्ला फैदो नेक्स्ट कुइसन। नाम्बार 13 कुइसन गाहायाव होनाय सोरखौ भारतनि गिबि लकपाल हिसाबै थिसननाय जादोंमोन? अपसन ए आव दङ बिजिरगिरि पिनाकी चन्द्र घोष, बि आव दङ बिजिरगिरि एस ए बबदे, सि आव दङ बिजिरगिरि ए के सिक्री, डि आव दङ बिजिरगिरि रनजित गगৈ। अब्ला बेनि राइट एन्सारा बबे जागोन? अपसन ए बिजिरगिरि पिनाकी चन्द्र घोषखौ भारतनि गिबि लकपाल हिसाबै थिसननाय जादोंमोन। बबे हादोराव थिसननाय जादोंमोन? जोंहा बेखौ मोनथिखायो नङा होमब्ला? बबे हादरनि थाखाय? इउपि। बे बेसेबां मायथाइनिफ्राय बेसेबां मायथाइसिम? 15 आगष्ट 1947 निफ्राय 2 मार्च 1949 सिम बेयो जादोंमोन। अब्ला फैदो नेक्स्ट कुइसनाव। भारत हादरनि रायजोपाल एबा गभर्नर जानाय गिबिसिन आइजोआ सोरमोन? अपसन ए आव दङ अरुणा आसिफ आली, बि आव दङ सरोजिनी नायडू, सि आव दङ कृष्ण हाथी सिं, डि आव दङ बिजय लक्ष्मी पण्डित। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन बि सरोजिनी नायडूआनो भारत हादरनि मा गिबिसिन आइजो गभर्नर एबा रायजोपालमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 15 कुइसन सुनील छेत्रीया बबे गेलेमुआव भारतनि जानानै दैदेनो? अपसन ए आव दङ क्रिकेट, बि आव दङ हकि, सि आव दङ फुटबल, डि आव दङ काबाड्डि। अब्ला जों बेखौ मिन्थिखायो नङा होमब्ला गासिबो जोंथ' गेम नायखायो। अब्ला मा बेनि राइट एन्सारा जागोन फुटबल। सुनील छेत्रीया सोर? बियो सासे भारतनि फुटबल टीमनि केप्टेन। बेनो साननैसो सिगां मा मेजर ध्यान चन्द्र एवार्डबो होनाय जादोंमोन। नाम्बार 16 कुइसन एसियानि गिबि थाव सोदांग्रा दिगबैखौ बेसेबां मायथाइयाव गायसनदोंमोन? अपसन ए आव दङ 1954, बि आव दङ 1901, सि आव दङ 1854, डि आव दङ 1801। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन बि 1901 मायथाइयाव दिगबै थाव सोदांग्राखौ गायसननाय जादोंमोन। 1901 नि 11 डिसेम्बराव मोन। नाम्बार 17 कुइसन आसामाव बेसेबां वर्ल्ड हेरिटेज साइट दङ? अपसन ए आव दङ 5, बि आव दङ 4, सि आव दङ 3, डि आव दङ 2। अब्ला जोंहा गासिबो मिन्थिखायो नङा होमब्ला? आं बे नेसनेल पार्कनि सायावबो भिडिअ बानायनाय दंखायो, नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन 2 मोननै। जोंहा मा काजिरंगा नेसनेल पार्क आरो मोनसेया जाबाय मानास नेसनेल पार्क। फैदो दाना नेक्स्ट कुइसन।
सोरनि रायजो खुंथाय समाव चाइनिज दावबायारि हिउएनसांआ भारताव बेरायनो फैदोंमोन? अपशन ए आव दङ अशक, बि आव दङ चंद्रगुप्त, सि आव दङ हर्षवर्धन, डि आव दङ गोजौनि मोनसेबो नङा। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपशन सि। हर्षवर्धननि समाव चाइनिज दावबायारि हिउएनसांआ भारताव बेरायनो फैदोंमोन। बेसेबां मायथाइयाव बेरायनो फैदोंमोन? 630 AD आव बे भारताव बेसेबां बोसोर थादोंमोन? 15 बोसोर एबा 15 बोसोर। नम्बर कुइसन, आसाम गोरोबथा एबा एकर्डखौ बेसेबां मायथाइयाव खालामनाय जादोंमोन? अपशन ए आव दङ 15 आगस्ट 1973, बि आव दङ 15 आगस्ट 1985, सि आव दङ 15 आगस्ट 1993, डि आव दङ 15 आगस्ट 1999। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपशन बि 15 आगस्ट 1985 मायथाइयाव आसाम गोरोबथा एबा आसाम एकर्डखौ खालामदोंमोन। जेब्ला आसाम सुक्ति एबा गोरोबथा जादोंमोन अब्ला भारतनि गिबि मन्थ्रिया सोरमोन? राजीव गान्धीमोन। नम्बर 20 कुइसन एबा दिनैनि जोबथा कुइसन, मुगलफोरा आसामखौ बेसेबां बार गाग्लोबदोंमोन? अपशन ए आव होनाय दङ 7 बार, बि आव दङ 17 बार, सि आव दङ 27 एबा 27 बार, डि आव दङ खनसेबो नङा। अब्ला बेनि राइट एन्सारा मा जागोन? अपशन बि। जों गासैबो मोनथिखायो नङा होमब्ला? दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो आं नोंथांमोननि सेराव बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला एबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक एबा शेयार खालामना हो। बिदिनो आं नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन आरो नोंथांमोना मा आयदानि सायाव भिडिअ बांसिन लाबोजानो लुगैयो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। आं नेक्स्ट भिडिअआव बानायगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै।